आंनि मुङा जिरिना दैमारि आङो राङिजरानिफ्राय आङो बिजनि इउएन एकाडेमि स्कुलनिफ्राय 66.5% लानानै मेट्रिकखौ फार्स्ट डिभिजनाव उथ्रिनो हादों। आङो आंनि माखासे लोरबांथिनि थाखाय आंनि टारगेट हिसाबै मोननो हायासै, अब्लाबो आङो नाजागोन हायार सेकेन्डारियाव मोननो थाखाय। आंनि थांखिया सासे IPS अफिसार जानायनि सिमां। First of all, thanks to the media house, and in the future I hope to become a doctor and bring a good name to our Nisima Anchalik. That's it. I have did my class 10 from Mount Everest English School. It is in Koilamaila. दिनैहाय जे फोरबो खुंदों फेलिसिटेशन, बे फेलिसिटेशनावहाय जोङो फर्स्ट क्लासखौल' लाग्रोनाय जादों आरो सेकेन्ड क्लास थार्ड क्लास बिसोरखौ लिंहरनाय जायाखै। नाथाय बे नङा जे बिसोरो जोंनि थाखाय इम्परटेन्ट नङा, जों माबा मोनसे खारननि थाखाय जोङो बेखौ लानो हायाखै। खिन्थु बेनि थ्रुयै बे मिडियानि थ्रुयैहाय आं बुंनो सानदों जे फर्स्ट क्लासानो हक, सेकेन्ड क्लासानो हक, थार्ड क्लासानो हक, जोङो बिसोरबायदि गथ'फ्रा गासैबो इम्परटेन्ट आरो इकुवेलि इम्परटेन्ट। आरो जाय पेरेन्टसफ्रा बिसोरखौहाय गोसो मोदोम जिउ होनानै गावसोरनि गोलोमदै थै होनानै बिसोरो फोरोंबाय आरो बिसोरखौहाय पास खालामबाय, बिसोरनि थाखायबो जोबोद जोबोद साबायखर आरो कंग्रेचुलेशन्स आरो मान बावहरनाय जायो। आरो फैगोन समावहाय जायफ्रा मेट्रिक एग्जाम लिरगोन बिसोरनि बिमा बिफाफोरखौबो खावलायहरनाय जायो जे नोंथांमोना नोंथांमोननि गथ'फोरखौहाय मोजाङैहाय मेन्टेल सापर्ट हो, फिजिकेल सापर्ट हो, फाइनान्सियेल जेसेबां हायो एसेबां सापर्ट हो आरो बिसोरखौहाय मोनसे थासारियाव लाबोनो हास्थाय, जाय थासारिया बिसोरखौ मोजां फरायनानैहाय फैगोन मेट्रिक एग्जाम 2027आवहाय साबसिन पास जानाय बादि बिसोरखौहाय ग्रुम खालामलां, बेनो आंनि खावलायनाय। जोङो निसिमा हिसाबैहाय बहुद खुसि। सिगांनि बोसोरफ्रावहाय जोङो एसेबां दावगानाय गथ'फोर फार्स्ट क्लासाव जों मोनाखैमोन। दा बे बोसोर 2026आवहाय जोङो बांसिनैहाय जोङो बे मेट्रिक एग्जामखौहाय पास जानायखौ मोन्दों आरो मोननो हानानै जोङो बिराद खुसि जादों। जे जोङो सान्दों जे बे गासैबो गथ'फ्रा जोंनि उननि खामानिफोरखौहाय जेरै ससियेल डेभेलपमेन्ट खालामलांनांगौ, जेरै एजुकेशन डेभेलपमेन्ट खालामलांनांगौ, स्पर्ट्स डेभेलपमेन्ट खालामलांनांगौ। बिसोरो जोंहा फोथायनाय दं बिसोरो जे सानसे समाव लिडार्सफोर जानानैहाय जोंनि एरियायाव फैफिननानै बिसोरो सार्भ खालामगोन। बेनिखायनो जों बहुद खुसि आरो जोबोद खुसि। सांग्रांथिया बेनो, स्टुडेन्ट हिसाबै प्रथम बियो गावखौनो सानग्रोनांगोन, गावखौनो हमथानो सोलोंग्रोनांगोन आरो नैथियाव बेनो जे जाय मानसिफ्रा बे एन्टि ससियेल एलिमेन्ट्सफोरखौहाय लाबोयो, स्प्रेड खालामो, जोङो बिसोरखौबो जोंनि समाजनि माखासे गेदेर मानसिफ्रा नायनानै नोजोर बोनानैहाय बोरैबा जोङो बेखौ स्टप खालामनो हायो, जों बेखौबो नायनांगोन। आरो थामथियाव बेनोल' जे जोङो पेरेन्टस, टिचार्स, स्टुडेन्टस, लेमेन जोङो कलाबरेट खालामनानै जोङो समाज दानायाव गोसो होनांगौ आरो बे समाज दानाया इडुकेशननि थ्रुयैसो जाग्रोगोन। बेनिखायनो इडुकेशनखौ जोङो गोसो बोनानै, इडुकेशनखौ जोङो प्रायरिटि होनानै जोङो खामानिखौ मावलांनांगोन। आंनि फोथायनाया बेसेबां।